Bangladeshनि situation naiwi जों बेलायनो सोलोंजानाय मानो जे आंनि मते ओंखायनो अर जागायाव जों नुलायखाया जे स्टुडेन्ट अर्गानाइजेसन उनखौल' पलिटिक्सनि कालार गैरै स्टुडेन्ट अर्गानाइजेसन प्रोटेस्ट खायवैनो देशनि PM नसि डिजाइन रर'वै मानो उनखौल' पलिटिक्स कालार गैरै खेनो इंथिंनो तेबासिसि नायखांखोनो अमो बिसिङाव पलिटिक्स फानो ओङै मानो बा जिउ पलिटिक्स फानो ओङै मानो पिया बसकांसिं जे नुगै तंमनो नायखांखेनो स्टुडेन्ट अर्गानाइजेसन उनखौल' पलिटिक्स कालार गैरै खायवै डिमान्ड खायवै माने प्रोटेस्ट खायवै PM नसि रिजाइन रर'वै मानो ते कायसे जों नुखा माइक्रो माइनरिटी ओङै थांखेनो जे सोनो इउनिटी ओङै तंफानो किरि किरियैनो मा तंगो मुंसानो खायमेन याखे को अमायकेबो जों नुखा जे स्टुडेन्ट अर्गानाइजेसन जे पलिटिक्स कालार गैरै के जे और जागा प्रोटेस्ट खायवै PM न रिजाइन रर'वो और जागायाव जों वान सबै नायदि जोंबो बर'नो सोलोङै बर' हायके सोलोङै जिनि तिप्राव बोसों एप्लाइ खायनो नाङोदो नांगिया दिनै हायाव जिनि तिप्राव नायखांखोनो जों तिप्रा साराव जे फानानो जों डिमान्ड खायवो जे मोनसा सोग फानो डिमान्ड खावो जे फानो तारलाय तिप्रालेन पर जों सानलायबो और फानोसि जोंखोनो दाखो सालाय पलिटिक्स बायखेनो सानलायबो स्टुडेन्ट अर्गानाइजेसन बायया पलिटिक्स बाय सानखे बाहायबो होननाले जों ओ पार्टी खाया हनै ताबो जे पार्टी जे डिमान्ड खायवो आलका पार्टी ओ डिमान्ड खाया ओङैनो जतनो थानसाङै मानया ओङो म आं ओ पार्टी ओ खाया हिनो ओ डिमान्ड न सापर्ट खाया ओङै थांमानो जों नुगो के जदि बनानो जों स्टुडेन्ट अर्गानाइजेसन उनखौल' पलिटिक्स कालार गैरै बायखे जों सानखांखेनो बाहाय ओङै थांनाय आफ्राव ओंखेनो जतनो तिने हायाव जों मुसुगै दङो त्रिपुरालेण्ड नावनि जत त्रिपुरा सानो मुसुगै दङो कन्स्टिट्यूशन सल्यूशन रक नावानि एरिसिबो जतनो जों मुसुगै दङो फियाबा जों पलिटिक्स बायखे सामानि बायने जतनो बसकांगो फायमेया ओङै दङो गोबां स्टुडेन्ट अर्गानाइजेसन पलिटिक्स कालार गैरै बायखे सानखांखेनो जों जत त्रिपुरा सानो और बसकांगो फायनाय जतनो डिमान्ड खायफैबायना जतनो पालबाक्सके बासाबो जों डिमान्ड खालायनाय बा जे नांमानो जों खायलायनाय के जोंबो हायनोहाय और जागायावनो जों नुखा स्टुडेन्ट अर्गानाइजेसन पलिटिक्स बाय गोरोंजा गैया पलिटिक्स कालार गैरै बायखे जों सानखांखोनो जे फाननो जों स्ट्रं खायवैनो जों थानसा ओङै मानो ससियेलिबो गोदो जों ससियेलिटिनि हायाव थानसाङानि नाङै दंहाय जों सायमानो के जों ससियेलि थानसाङानि थांखांखेनो जों जे स्टुडेन्ट अर्गानाइजेसन पलिटिक्स कालार गैरै बायखेनो जों मांनाय के तिनि हायाव नायखेंखोनो स्टुडेन्ट अर्गानाइजेसन गोबां मानो दङ कर जागावनो कायसे प्लेटफर्म नाङै दंहा पलिटिक्स कालार गैरै जातखे खायबो जतनो थानसां माहाय लाइटाबो आन्चलिक पार्टीओ जोंताबो जे चिकन चिकन गोबां मान आलगा पार्टी दङ और जागा बुबा गोरा दा तिप्रा म थाइन तय फैबो और आन्चलिक पार्टी रनो जतनो प्लेटफर्म सुनावै तय फैबो कायसे थानसा खायदे बजे आन्चलिक पार्टी न सेम बायखेनो जों स्टुडेन्ट अर्गानाइजेसन न बसं अमायके थानसा खायनि नाङै दंहा जों नन पलिटिकली माने पलिटिक्स उनखौल' पलिटिक्स कालार गैरै खायवै के जदि नों अमायके नोंबो मुसुगो दे नों जदि मुसुगलाहा अमनो जाजागलाहा ओंखेनो शेयार खायवै चिनि तिप्रा सारनो जतनो जों सिरलायबैनाय ओंखेनो जेरै नों अमायके मुसुहांखोनो जों जतनो जे स्टुडेन्ट अर्गानाइजेसन जे तिनि हायवा लिडार्स दंनाय रनो जों रिक्वेस्ट खालायबैनाय बन कमेन्टनि थ्रु जों रिक्वेस्ट खालायबैनाय जाजागलाहा ओंखेनो शेयार खायवै जतनो एवार खालायबैनाय के आं तमा कक सानो नाय नों कामखौ बुसि मानखाना लाभ इउ